बयखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै सालाम आरो लोगोसेनो जय मसीह होननानै खुलुमहरदों। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ थुलुंगा होयो। इसोरनि बोसोना जोंखौ बोरै थांनानै थानांगौ बेखौहाय फोरोङो। इसोरनि बोसोना जोंनि आथिंनि देम्फु। बाइबेलनि सिङाव थानाय फंफ्रोमबो बाथ्रा, फंफ्रोमबो लिरजानाय सोदोबफोरा इसोरनि हांजों जानाय, बेखौ जों बयबो मोनथिगौ। आरो बे इसोरनि बोसोना साफ्रोमबो मानसि माहारिनो थाखाय सोरां होनो हायो, जोंनि आथिंनि देम्फु जायो आरो लोगोसेनो जोङो माबायदि बेखौ आयना बायदि बे गोथार बोसोनफ्रा जोंखौ फोरोंबाय थायो, जोंनो दिन्थियो। बाइबेलनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो सोदोबफोरा जोंनो लागै गोबां बेसेन गोसा आरो बेसेन गोनां। नाथाय अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, बेनि गेजेरनिफ्रायनो माखासे बाथ्राफोर दङ, माखासे बाइबेल सिरिफोर दङ, सोदोबफोर दङ, बोसोनफोर दङ, जाय बोसोनफोरखौ जोङो सानफ्रोमबो जोंनि जिउआवहाय बुंबाय थायोब्ला, बाहायबाय थायोब्ला जोङो गोबांनिख्रुइ गोबां थुलुंगा मोनो, बोलो मोनो। दा बेबायदि बाइबेल सिरिफोरखौ आङो दिनै नोंथांमोननो लानानै फैदों। अनजाग्रा प्रियफोर, जि बाइबेल सिरिफोरखौ नोंथाङा गोसोआव लायोब्ला, नोंथाङा बेखौ देहेन खालामोब्ला, नोंथाङा बेबायदि सोलियोब्ला जोंहा गोबां मुलाम्फा जायो, गोबां आशीर्बाद गोनां जों आशीर्बादफोरखौ इसोरनिफ्राय मोननो हायो। बेबायदि बाइबेल सिरिफोरखौ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना शेयार खालामगोन आरो लोगोसे लाइक खालामगोन आरो लोगोसे नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन, जे बेबायदि सोमोनांथाव भिडिअखौ अरायबो नुबाय थानो हायो। सेथि बोसोनानो जाहैबाय जहननि 16:33 सिरि। बेफोरखौ आं नोंसोरनो खोथाबाय, नोंसोरो आंजों खौसे जानानै सान्थि मोननाय बादि संसाराव नोंसोरो नासयजागोन, नाथाय गोहो खालाम, आङो संसारखौ फेजेनबाय। प्रेज द लर्ड। ख्रिस्ट' प्रियफोर, दान्दिसे सम नोंथाङा गोसोखांगोन ने, नोंथांनि जिउआव बेसेबां जेंना फैखो, नोंथांनि जिउआव बेसेबां दुखु फैखो, नोंथांनि जिउआव बेसेबां खैफोद फैखो, नोंथाङा दान्दिसे सम गोसोखांगोन ने? जोंनि जिउआवहाय जेब्ला बेफोरबायदि समयसा, जेंना, खैफोद, आजार, बेमार आजार, अनेक समयसाफोरा फैयो, अब्लाना जोङो गावखौनो निरासा मोनो, गावखौ लोरबां मोनो आरो जोङो जेननानै थानाय बायदि गावखौ आन्दोआव दोनखोमानो नागिरो। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ रोखायै गोसोखांहोदों। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों, बे बाइबेल बोसोननि गेजेरजों जोंखौ बुंदों, थुलुंगा होदों, बोलो होदों। बेफोरखौ मा बुंदों? संसाराव नोंसोरो नासयजागोन, नाथाय गोहो खालाम, आङो संसारखौ फेजेनबाय। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, आङो संसारखौ फेजेनबाय, गोहो खालाम। दिनै जोंखौ जिसु ख्रिस्ट'आ जेननानै थानायखौ हास्थाया, जेननानै गोग्लैसोनानै थानायखौ हास्थायाखै, गाज्रिजों जेनना थानायखौ हास्थायाखै। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ माखौ थुलुंगा होदों, मा बोसोन होदों? गोहो खालाम, आंनो संसारखौ फेजेनबाय। That means गोहो खालाम, आङो संसारखौ फेजेनबाय होननाया माखौ बुंनो नागिरदों जिसु ख्रिस्ट'आ? जेरै आङो संसारखौ फेजेननो हादों, नोंसोरबो फेजेननो हागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ मोनथिहोदों। दिनै जोंनि गेजेराव अनेकथा प्रब्लेम, अनेकथा जेंना, अनेक खैफोद, अनेक बेमार आजार, बायदि रोखोमनि संसारा होनाय अनेक गाज्रिफोरा दङ। नाथाय बेफोरनिफ्राय जोङो अभारकाम, जोङो फैनो हायो, जोङो बेफोरजों नांनो हायो, गोहो खालामनानै बेफोरखौ फेजेननो हायो। मानोना जिसु ख्रिस्ट'आनो फेजेनदोंब्ला जोंबो फेजेननो हायो। अनजाग्रा प्रियफोर, जहननि 16:33 सिरिखौ गोसोआव लागोन आरो देहेन खालामगोन। दानाबा फैदो जोङो नैथि इसोरनि बोसोनखौ नायदोनि। बे जाहैबाय जेसायानि 41:10 सिरि। गोदाव सोराव दाजा, खारन आङो नोंनि इसोर, आङो नोंखौ जर गोरा खालामगोन। औ, आङो नोंखौ सहाय होगोन। औ, आङो गावनि जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, बे बोसोनखौ जोङो लागारबो गोसोआव लानांगौ। मानोना जोंजों लोगोसे इसोरा दङ, इसोरा सहाय होयो। नाथाय गोबां समावहाय जोङो बेबायदि दुखु फैयो, जेरावहाय आंनि परियाल बंस'आ आंखौ नागारबाय। जिसु ख्रिस्ट'खौ आङो नाजावनायखाय, जिसु ख्रिस्ट'नि खामानिखौ मावनायखाय, इसोरनि खामानि मावनायखाय आंखौ न'खरनि परियालफोरा नागारबाय, आंखौ बंस'फोरा नागारजोब्बाय, आंखौ समाजनि मानसिफोरा नागारजोब्बाय, आंखौ लोगोफोरा नागारजोब्बाय, आंनि गियानि गुनि मानसिफ्रा आंखौ नागारजोबगोन होननानै गोबां मानसिफ्रा दुखु जायो। नाथाय इसोरा जोंखौ फोरोंदों, इसोरा जोंखौ बुंदों। दिनै बुहुमनि मानसिफोरा, रायजो राजाफोरा, समाजफोरा, न'खरनि परियाल बंस'फोरा नागारनो हागौ, नाथाय इसोरा नागारा। मानोना इसोरा बुंदों, आङो गावनि जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन होननानै, आरो मा खालामगोन? देरहा होगोन। बे इसोरा गावनि आगदा आखाइजों जोंखौ हमथागोन। प्रियफोर, जोङो गिनांगौनि दरखार गैया,
गिनांगौखौ जोंनियाव लानांगौनि बाथ्रा गैया। सोरबा आंजों दं गैया बेखौ जोङो जिंगासिनांगौ साननांगौनि बाथ्रा गैया। नाथाय जोंनि बोलोग्रा इसोर जिसु ख्रिस्ट'आ आगदा आखाइजों जों साफ्रोम बेक्तिखौ सहाय होगोन, हमथाबाय थागोन, खैफोदनिफ्राय जोंखौ रैखाथि होगोन। अनजाग्रा प्रियफोर, बे बाइबेल सिरिखौ जिउआव गोसोआव लागोन। जेसायानि 47:10 सिरिखौ दानाबा फैदो जोङो थामथि इसोरनि बोसोनखौ फरायदोनि। बेनो जाहैबाय फिलिपियारि 4:6-7 सिरि। मुङा मुंसेनिबो थाखाय दा जिंगासि, नाथाय जेब्लायबो आरज खालामनायाव बाखनायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो। साननानै मोनहास'यि इसोरनि गोजोननाया नोंसोरनि गोसो आरो जिउखौ ख्रिस्ट' जिउजों खौसे जानायाव गिनाङा जासे दोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, बे बाइबेल सिरिखौबो जोंनि जिउआवहाय अरायबो जों गोसोआव लानांगौ आरो जोङो बेखौ देहेन खालामबाय थानांगौ आरो बेखौ देहेन खालामनायनि गेजेरजों इसोरनि सायाव फोथायनाय आस्थाखौ दोननांगौ। दिनै मानसि हिसाबै, नखर हिसाबै, फरियाल हिसाबै जोंनो गोनांथि जानाया, जोंहा गोनांथि मुवाफोर, बेसादफोर गोबां दङ। जोंनो गोबां नांगौ। बुहुमाव थांना थानो थाखाय गासैखौबो जोंनो नांगौ जायो आरो बे नांगौ जानायावहायनो जोङो गोबां समावहाय इसोरखौ उनफिननानै गावनि गोसोनि हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखाय हारसिङैनो नाजाथाबो। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ बुंदों, मुङा मुंसेनिबो थाखाय जोङो जिंगासिनांगौ गैया। नाथाय बेखौहाय जोङो बहा बिनांगौ, माबोरै बिनांगौ? बे बिनायानो जाहैबाय इसोरनियाव आरजनि गेजेरजों जोङो बिनांगौ। बे बाथ्राखौ जोङो गोसोआव लानांगौ आरो बे खामानिखौ जों मावनांगौ। नाथाय गोबां समावहाय जोङो गावसो हारसिङै मावख्रुबबायो, नाथाय जोङो जाफुंसार जानायखौ मोननो हाया। अनजाग्रा प्रियफोर, बेयावखायनो फिलिपियारि 4:6-7 सिरिया जोंखौ बेखौ थुलुंगा होदों। जोंनि नांगौफोरखौ जोङो इसोरनो मोनथिहोनांगौ, इसोरनियाव जोङो बिनांगौ। इसोरा जोंनो लागै दरजाखौ खेवनानै होदों। जोंनि नांगौफोरखौ इसोरनो मोनथिहोनो थाखाय इसोरा जोंनो राहा लामाखौ होनानै दोनदों आरो बे राहा लामायानो जाहैबाय आरजनि गेजेरजों बे इसोरखौ बाखनायनायनि उनावहाय जोंनि नांगौ जानाय गोनांथिफोरखौ, मानसि हिसाबै जोंनो गासैखौबो नांगौ जायो, बै गोनांथि जानायफोरखौ जोङो इसोरनो मोनथिहोनांगौ। दे अब्ला प्रियफोर, फिलिपियारि 4:6-7 सिरिखौ नोंथाङा गावनोबो देहेन खालामदो आरो नोंथाङा बेबायदिनो खामानिखौ मावदो। दे अब्ला जोङो ब्रैथि बाइबेल बोसोननि फारसे आवगायलांदोनि। बेनो जाहैबाय बोसोन बिजाबनि 3:5-6 सिरि। गोसोमानि जों फोरबोखौ बिसास खालामदो। नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो। बिनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। प्रेज द लर्ड। दिनै बुहुमाव गोबां मानसिफोर दङ जायफोरा केवल ख्रिस्टियान मुंखौ लानानैल' थांनानै दङ। नाथाय जाय इसोरखौ जोङो मोनदों, बै इसोरखौ सैथो गोसोजों सिबिनो रोङाखै, सैथो गोसोजों अननो रोङाखै, सैथो गोसोजों फोथायनो रोङाखै, केवल ख्रिस्टियान मुं लानानैल' थादों। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ गोसोखांहोदों जे जोंखौ मा खालामनो होदों? बे जाहैबाय गोसोमानिजों फोरबो इसोरखौ अन, बेखौ बिसास खालाम, बेखौ बिसास खालाम, गोसोमानिजों होननानैहाय जोंखौ बोसोना थुलुंगा होदों। बिनि उनावहाय जों गोबां समावहाय गावखौ गोबां भरसा खालामो, गावनि साननायनि सायाव भरसा खालामो, गावनि एमनि सायाव भरसा खालामो, थांखिनि सायाव भरसा खालामो, मावनायनि सायाव भरसा खालामो, गावनि रोंगौथिखौ लानानै भरसा खालामो। नाथाय इसोरनि बोसोना बेखौसो परामर्श होदों, नोङो गावनि मिथिनायाव भरसा खालामनो नाङा। जों जिखौ मोनथियो बेनि सायाव जोङो गोबां भरसा खालामो, नाथाय जोंनि भरसाया बहा थानांगौ? इसोरनि सायाव थानांगौ आरो जोंनि मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावनांगौ। बेनो नंथारगौ लामाखौ दिन्थियो। इसोरा जोंनो नंगौ लामाखौ दिन्थियो। जोंनि मावनो लानाय साननाय हनाय हास्थायनायफोरखौ जोङो इसोरनो मोनथिहोनांगौ आरो इसोरनियाव भरसाखौ दोननांगौ। दानाबा फैदो जोङो नायदोनि जोबथा 5थि इसोरनि बाइबेल बोसोन। बेनो जाहैबाय फिलिपियारि 2:3-4 सिरि। गावनि थाखायल' साननायखौ जाफुंहोनो एबा गावखौ दुगा दिन्थिनो थाखाय मुंबो मावालाबानो गावजों गाव गुरै जाज्लाय आरो गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै सान। गावनि थाखायल' साना लाबानो गुबुननि थाखायबो सान। अनजाग्रा प्रियफोर, जों माबायदि बे बाइबेल सिरिखौ एसे गोथौ देहेन खालामबावगोन ने? जों गोबां समाव गावखौल' सानो, गावनि समायनायखौ नायो, गावनि मोनजानायखौ नायो, गावनि जाफुंनायखौ नायो। नाथाय इसोरनि बोसोना बेखौसो बुंदों, गुबुननि थाखायबो सान, गुबुननि जाफुंनायखौबो हास्थाय, गुबुननि थाखायबो साननांगौ, गुबुननि मोजांखौ साननांगौ, गुबुनखौ हेफाजाब होनायखौ साननांगौ, गुबुननि मावनाय दांनायफोरा जेन जाफुङो बेखौ जोङो मिजिं खालामनांगौ, सहाय होनांगौ। इसोरा बेखौसो बुंदों। अनजाग्रा प्रियफोर,
बे गासै मोनबा बाइबेल बोसोनफोरखौ नोंथाङा गावनोबो ध्यान खालामदो। आङो बे भिडिअनि गेजेरजों बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनानै होदों, नाथाय बेखौ फल' खालामगोना, बेखौ ध्यान खालामगोना नोंथाङा गावनो मावनांगोन। नोंथाङा दिनै आंनि बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथाङा गावनि खोमाजों खोनागोन, नाथाय नोंथाङा बेनि आशीर्बादखौ मोननोब्ला नोंथाङा गावनो ध्यान खालामनांगोन, नोंथाङा गाव फल' खालामनांगोन। अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे मोनबा बाइबेल बोसोननि गेजेरजों गेदेर आशीर्बाद मोनदों आरो जिउआव थुलुंगा मोनदों होननानै। दे अब्ला इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेन दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।